जों बेयाव जुदि खिथावनाय जागा मोनबाथाय जों बेयाव खिनानै फैगोन आरो आं गाबनोबो ओंखारो माने हेल' गाइस जों दा थांनो नागिरदों ग्रासलेण्ड आंथिं दोङो लोगो सानैसो ओमफ्राय दोङो नै बिथिं दखानाव दोङो जों दा ग्रासलेण्ड नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो जों दा हाबनोसै आरो ना डायमन्ड माने माइकेल बिथाङा सालायगोन आरो गारिखौ ना नै जों दा थांगासिनो आरोना ग्रासलेण्डआव नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय आं जायगाफोरखौ माने देखायलांबाय थागोन जायफोरा नुवाखै नायलांबाय था जायफोरा नुदो आरो नायबाबो नायजागोन आरोना नै माने बागानजों बागान माने सापात बागानजों बागान नोंथांमोना नायलांनांगोन आरोना नै देखायना हरदों आं सिंथिंनिफ्रायनो नै मोनफायमारबाय आरोना ग्रासलेण्डआव नै जों दा थांगासिनो मोनफायमारबाय ओमफ्राय आरो एसेल' दोङो मोनैनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना ओमफ्राय जोंनि सिगाङाव मोनसे निउस गारि थांगासिनो आरोना निउसनि गारि गमिगोन नामा नै जों दा माबा माबि लादो आबि जाबि लादो तामाम जानांगोन बिसोरखौनो मा खालामदो आरोना उपाय गैया आरोना बिराद गोलोमजोब्बाय गोलोमबाय गरम तामाम बिराद गरम बुस्थुखौ खिथायो नालाय थांगासिनो आरो निउसनि गारिया नै जोंना गारिया फैगासिनो आरोना लामाया गाज्रिखाय आं एसे ओंखारदो लामाया बोरैबालै एसे मिथिबायना लामाया बोरैबाखाय ओंखारदो आरो आंना नै जोंना गारिया नैबेनो नैबेनो जाबाय ग्रासलेण्डनि गेजेर गेजेर जोंनि लोगोफ्रा थाबायगासिनो भिडिअ खालामगासिनो सोरबा फट' दिखांगासिनो सोरबा भिडिअ माबा माबि खालामगासिनो आरो गासैबो ना नैफोरबायदि आरो जोबोर मानसि फैयो आरोना नोंथांमोना फैबाथाय जा इन्टारेस्टिं नै सान्दुं नुनो हागौ सान्दुं नुबाबो नैयाव बेफोरबायदि गरम गैया बार बारबाय थायो बार बारो इन्टारेस्टिं नाङो नोंथांमोना फैबानो जाबाय आरोना आंना मिथु बर' आंनाबो मिथुनानो नोंना मामोन मिथु बर' माने गासै जोंना सेम टु सेम एम माने नोंनाबो एम दै माने नोंनाबो एम माइकेल नोंनाबो एम माने गासै ना सेजौखौ आं जागोन दखान ट्रिपल एम नैया जेसो नैया मिलायासै आरोना wow मजा भिउ गाइस मजा सुपार हिट माने मिथिबायना जोमै ख्रि ख्रि माने मा बुंबावनो इन्टारेस्टिंआनो बेलेग माने मिथिबायना नाय केमेरा माबायदि खालामदों माने मिथिबायना सुपार हिट माने मिथिबायना जोबोर इन्टारेस्टिं माने जायगाया मिथिबायना नैफोर जायगाखौ नायलाय माने उन्दुबाबो खिबो गैया हाखुदैबो गैया मोमो गैया माने मिथिबायना नैफोराव ओरैबायदि उन्दुनो हायो नैफोरबायदि ओरैबायदि मजायानो बेलेग माने मिथिबायना नै माने ग्रासलेण्ड माने नैफोरबायदि ग्रासलेण्डआनो आरोना मिथिबायना जोबोर इन्टारेस्टिं माने अन्थाइ दङ जोबोर गिदिर गिदिर अन्थाइखौ बुखानायालै मिथिबायना अन्थाइ दङ गिदिर गिदिर अन्थाइ माने जोबोर इन्टारेस्टिं आनो नैनिफ्राय मा थांनोलै घन्टा माने मिथिबायना थांनो माने जोबोर इन्टारेस्टिंआनो बेलेग माने मा बुंनो गाइस नोंथांमोना फैमारलायनो फैनानै नायफाय माने जोबोर इन्टारेस्टिं मोनगोन सान्दुंबाबो माने सान्दुं गैयि बायदियानो माने मिथिबायना माने जोबोर सान्दुं माने बारगासिनो माने इन्टारेस्टिंआनो मजा माने मा बुंनो नोंथांमोना फैबासो बुजिगोनलै माने मिथिबायना आं गाबनोबो ओंखारो माने गाबनोबो ओंखारो मा बुंबावनो माने हाग्रा गोलाव हाग्रानो ग्रासलेण्डआनो गोथां मा बुंबावनो आरो गोथां मजा माने प्लेस बारो नोंथांमोना फै माने बारबाय आरोना जेनेबा नोंथांमोना फैबाथाय बुजिगोन माने जा इन्टारेस्टिं माने अन्थाइ थाबाथाय आरो बेयाव मा खि थानोलै माने साफा खि नङा माने हाखुदैबो थाया माने साफा माने पुरा माने मा बुंबानो फ्रेस माल माने मिथिबाय नामा माने फ्रेस जंगल माने मिथिबाय फ्रेस ग्रास माने मिथिबाय आंनि खुगा रेवलायलांबाय नोंथांमोना एसे लाइक खालामबानो जाबाय ओमफ्राय आरो कमेन्ट खालामनो बावगारदो मिथिबायना कमेन्ट खालाम माने कमेन्ट माने आं सिरि बुंदों माने मिथिबायना माने सिरि बुंदों माने फ्रेस माल माने मा बुंबानो हाइ फाइभ माने ग्रासलेण्ड माने सुपार हिट माने मा बुंबानो नोंथांमोना फै होमबानासो बुजिगोन फैयाबा जेबो बुजिनाय नङालै माने मिथिबायना जों दा फैदो माने मजाखौ लानो मोनदों माने मजा हाइ फाइभ माने ग्रासलेण्ड सुपार हिट माने गरम सरम नाय बे मजा हाइ मजा नै हाबो दङ माने मिथिबायना मजा ग्रासलेण्ड बेफोर हाबसिनना थानो हायोलै माने मिथिबाय माने मिथिबाय सोरबा गार्लफ्रेन्डफोर दङबा लाना फै माने लाइन
खालामनायो गैयाना हाबा जानाय मोनसे मा बुंबावनो माने सुपार हिट माने फैनानै गाहाम फ्रेस माने फ्रेस माने गरमखौनो ना हिनजावा जुदि बेफोरबायदि अबस्था नङाब्ला लाबबायमोन माने गरम नङा हिनजाव दान्दो जे लाइन मारिबायमोन नोंथांमोना नुबायमोन आरो ना लाइन मारिनाय मजायानोथ' बेलेग नोंथांमोनाथ' मिथिखागौनो माने मा बुंगोन माने मजा माने आंहा उहा सुहा गैलालै माने मिथिबायना गाय माने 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 मिथिबायना जिबुथि माबा गैयादे माने गैया क्लिन जिबुथि माबा गैया क्लिन थांनो हाया इयाव बेफोर जनानै माने गार्लफ्रेन्डफोर दं जे इन्टारेस्टिं माने लानो हायो रायलायनो हायो माने बिसोरनि मा बुंगोन आरो ना आयौ मिथिदोंखौ आइफोरजों माने मिथिबायना ओइथिं फैलाय ए मजा नै सोरबा लाइन मारिदोंमोन खोमा दै लोंनाय माने मिथिबायना दै बोसलाय माने हाबजाना दोङो लोंलायदोंमोनलै बिसोर माने मिथिबायना मजायैनो बेफोरबायदि जनानै माने लाइन मारिबाय थादों बिसोरो सनानि ना माबायदि खबरफोरा मजा हायबाय फिसा फिसा अन्थाइफोर फैथारबाय देखायनानै माबायदि अन्थाइ गेलेनो गाहाम जागोन इयाव बेफोरबायदि अन्थाइ माने गरम तामान गरम जानानै जेबो गरम गैया दे माने बार बारदोंना माने सुपारि नै मजा जाबाय गारि सारि बायदि माने मिथिबाय आरो ना बेफोर मानसिया माने मिथिबायना माने सुपारि माने मा बुं माने मजा माने मिथिबायना नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनोब्ला एसे लाइक खालामबानो जाबाय कमेन्ट खालामबानो जाबाय मिथिबायना गासैबो कमेन्ट खालामबानो जाबाय आरो ना जेबो नङा माने मिथिबायना बेफोरबायदि अन्थाइयाव माने ज' लाइन मारि माने जोबोर इन्टारेस्टिं माने मिथिबाय आंथ' दा हाबा जायामोनबा बेफोरबायदि जनानै बिन्दास लाइन मारिबायमोन सना मा खबर मोजां देखानिथ' खनसे खुदुमलायनि माने मिथिबायना इनि सुवाटा गार्लफ्रेन्ड नङाबाबो फैदों मिथिबायना माने मजा नै फैदोंना थखलबार मजा सुपार हिट नै नुदों मा जागालै ने दास नै फिरो जनानै सोरबा लाइन मारिबाय थाबाय सोरबा पात्ता माने बेफोरनो जाबाय ग्रासलेन्ड मजा आरो नै फिथिं सब माबायना थानायले आरो बेफोरबायदि मजा बेफोरबायदि मोनफैलायबायना बल्दार फिसा फिसा नै जागोन ना मजा माने मिथिबायना नोंथांमोना फैबाथाय जोबोद इन्टारेस्टिं नांगोन आरो ना फैथिं गोजौदों आरो ना नैबे जाबाय लामा सोरबाफोर जुदि गार्लफ्रेन्ड लाबोबा बिथिंनो लामनानै गायबो दोनथ'नो हागोन लाइन मारिनो हागोन आरो जेनेबा ना बेफोरबायदिनो आरो ना नोंथांमोना केमेरा मोजां नङा माने आंना मोजां नुदों दं नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबाय देखायना होलाय एसे देखायना होलाय भिउ नाय मोजां सुपार हिट आरो नै बिथिं नाय माने मा बुंबावनो हाख्ला खिख्लि जोमै माने मा बुंबावनो आरो एकदम माने सुपार नोंथांमोना दि बेफोरबायदि मिथुन बर' इउटुब चेनेलाव नुनो मोनदों बेफोरखौ धन्यबाद हो माने आंखौ एसे खुलु माने मिथिबायना एसे लाइक खालामनो आरो कमेन्ट खालामनो आरो मिथिबायना मिथुन बर' चेनेला जानला माला भिडिअ होआथ' आं मोजां भिडिअखौसो मिथिबायना माने नैफोर जाबाय ग्रासलेन्ड माने मिथिबायना आंथ' आखाइ खफ्लांबाय थायो मानसिया मा बुंबावनो एसे धुलुनदर मानसि नालाय आंनिया नोंथांमोना बेनिखायनो आंखौ मोजां मोनदोंलै माने मिथिबायना नोंथांमोना एसे लाइक खालामनो जाबाय ओमफ्राय आरो कमेन्ट खालामनो जाबाय आंथ' जोबोद फाग्ला मानसि माने बेफोरबायदि गोलैलांनो हागौ माने मिथिबायना माने मा बुंबावनो माने जोबोद गोदान मानसि फैयो आरो ना नैफोराव माने सोरबा फैदों माने मा बुंबावनो माने एकदम सुपार हिट ग्रासलेन्ड माने मिथिबायना नोंथांमोना सोरबाफोर जुदि मिथुन बर' इउटुब चेनेलाव जुदि गोदान लाइक खालामनो जाबाय साबसक्राइब खालामनो जाबाय मिथिबायना थबायनो थाब माने थार्टिके साबसक्राइब खालामना हो नोंथांमोना माने मिथिबायना हाखाय हमनानै माने खुलुमदो नोंथांमोनखौ माने मा बुंबावनो माने मिथिबायना आं जोबोर खस्थ'यै माने भिडिअखौ खालामदो जोबोद गोजाननिफ्राय फैदो नोंथांमोना भिडिअखौ साबसक्राइब खालामनो जाबाय आरो ना बिनिफ्राय एसे भिउ देखायनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो आरो ना गासैबो मोजां माने भिउखौ नायलाय भिउखौ नाय नोंथांमोना फैनानै जोबोर इन्टारेस्टिं मोनगोन आरो नाय भिउ नाय जोबोर इन्टारेस्टिं माने नै फट' दिखांगासिनो आरो ना जोंना नै लोगोफोरा माने जिरायगासिनो बोरै नांदों माने फैनानै हा जोबोद इन्टारेस्टिं नांगोन जोंना लोगोआबो बुंनो हाबाय माने मिथिबायना जोबोद इन्टारेस्टिं मोजां माने नाय जा मोजां खोनादों माने मिथिबायना माने गासैबो फैयो आरो ना नै माने जोंनिया नै गाबाय नै आरो नै लोगो माने लोगो दोङो माबायदि नांदों फैनानै एसे बुंनो हालाय फैनानै माने थांनो गोसो जाया बिनि सला नाय माबायदि बिरखांलांदों माने मिथिबायना बारदों माने कुलार ना माने न'थास्लायस्लाय न'नि बारखौ एकदम बरिया नाम्बार ओरैबायदि मानसि फैगासिनो ओरैबायदि मानसि फैगासिनो दङ माने मा बुंबानो
नोंथांमोना फैबासो बुजिगोनलै माने मिथिबायना नोंथांमोना फैना नाय खनसे आंमोना माबायदि नंमारगौलै माने बिसोर बुंनाया नंमारगौ आरो सानगोन आरोना गारि जों दा थांनो ओंखारबाय आरोना नै थांनो ओंखारबाय जों दा फैबाय दङ नै गारिया बेयाव लाखिनाय दोननाय दङ माने पुलिस फैनोबो हागौ आरोना फैयोबोनो माने बुंबाय दानि बावैसो सानैसो मानसि माने सालान दानोनो बेफोरबायदिनो माने मिथिबायना जों दा नै गारिखौ फिदिंना लानानै गाखोनोसै थांनोसै न'आव नोंथांमोनाबो जोबजासिम भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना गासैबो माने गावनो एसे सांग्रांथि थानाया मोजां आरोना माने दायो कर'नानिबो टाइम आरो इन्टार डिस्ट्रिक्टबो जाहैबाय नालाय बियो बाक्सायावसो दङ माने जोंनियाथ' उदालगुरि डिस्ट्रिक्ट जाहैबाय बेनिखायनो थारमाने पुलिसा टाइम जानाय लोगो लोगो माने एसे खुलिनानै एसे डिस्टार्ब होयो होनना बुंदों आरोना जों दासिम मोनाखै खिन्थु जों एसे बुंनाय लेखा जायफोर फैबाय थायो बिसोर खोन्थादों जोंनो माने मोजांनि थाखायसो खोन्थादों दै थारमाने एसे सालान दाननाय लोगो लोगो नोंथाङाबो एसे बोरैबा मोनगोन माने सालान दाननाय लोगो नोंथांनाव फैसा थानोबो हागौ हायाबो जानो हागौ बेनिखायनो नोंथांमोना टाइम जायैनि सिगां माने एसे ओंखारलांनायाव साबसिन आरो खोनानो आरोना जों दा थांनो ओंखारबाय नै गारियाव गाखोनोसै आरोना ओमफ्राय जों दा गारियाव हाबनोसै नै जोंना गासैबो जिरायखांबाय आंसो जिरायाखै दे माने जों दा हाबनोसै हाबनानै थांनोसै नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय थांनायखौहाय ग्रासलेण्ड बाय होननायानो जाहैबाय आरोना गाइस ओंखाम जाखांबाय दा ओंखाम जानानै थांनोसै बेखिनियाव फोजोबनाय जाबाय भिडिअखौ नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै माबा मोनसे इन्टारेस्टिं मोनदोंब्ला भिडिअखौ एसे लाइक खालामबानो जाबाय ओमफ्राय आरो गासैबो माबायदि मोनदों कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेखिनिसै ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय गाइस लाभ इउ बाय